Hello guys, good morning. Good morning Bodoland. Hello guys. बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफोरखौ आं मुस्रि प्रकाश नार्जारिया गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो गोदान गोदान बिसायख'थियाव बिबान मोननाय जोंनि बर' हारिनि फैगोन बोसोराव खामानि मावगोन बा बे बोसोराव खामानि मावगोन बिबान मोननाय गेदेर गेदेर एमसिएलएआनो जा जि बिबान पलिटिकेलाव जेसेबांखिनि बिबान मोननाय बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो इउपिपिएल जिन्दाबाद बिपिएफ जिन्दाबाद आं मोननैथिंबो सापर्टआव दङ मानो होनोब्ला जोंनि गासैबो बर' सुबुंफ्रा बर' सुबुङानो स' बिसोरनि गेजेराव मा जालायनानै सोर सासे देरहायो आंथ' बेखौ जेबो साना मानो होनबा जोंनि बर' हारिनि खामानियाल' जालांनांगौ मिथिबायना जोंनि बर' हारिनि खामानियाल' जालांनांगौ खरबस बाबु होनदों गुड मर्निं मोनथाम लाबोहरदों थेंक इउ स' माच मोनथाम लाबोनो थाखाय थेंक इउ बुलाव बसुमतारिया बुंदों हेलौ दादा हेलौ लोगोफोर आंखौ सोंदों नोंथांमोना कि मानो दासान्दि भिडिअ बानायाखै नङा होमबा मानो दासान्दि भिडिअ बानायाखै आङो नङा होमबा सप्तासे बारबाय 7 days 8 days जाबाय दासिमबो भिडिअ मानो बानायाखै बे मोनसे कुइसन नङा होमबा नोंसोरनि थाखाय बिराटना सोर जाखो आदा बेलाय येस बिराट अके सामजोल मुसाहारि ब्र बहा दं गुवाहाटी टाइटेलाव नुखादों खोमा आइ एम इन हटेल गुवाहाटी आसाम एसएन स्टुडिअ बुंदों हाय आदा माबोरै दं मोजाङानो दङ आरो बुला बसुमतारी बुंदों अ आदा मोजां नोंनि साननाया थेंक इउ स' माच लुसुन बारु थेंक इउ हेलौ आदा मा खबर मोजाङानो हिमांशु ब्रह्म मोजाङानो स' लोगोफोर जेरावबो थां जि जायगायावनो थां आरो बै जायगायाव कर'ना भाइरासआ जुदि नाङाखैब्लाबो अब्लाबो प्लिज बे मास्कखौ गानबानो जाबाय बे नोंनि फिउचारनि थाखाय प्रटेक्सन आरो नोंनि न'खरनि थाखाय प्रटेक्सन दा बाथ्राया जाहैबाय कि आं मानो दासान्दि भिडिअ बानायथाराखै आं मोनसे खामानि मावगासिनो दङ लोगोफोर बे खामानिया जाबाय जोंनि बिएम फान्ड्स अफ अर्गानाइजेसननि बाट दासिमबो जायाखै 1 week लाबावगोन होनना बुंदों रेजिस्ट्रिनि थाखाय जों बेयावहाय मोनसे अल्ड एज हम बानायनो नागिरदोंमोन गुवाहाटीयाव आरो जाय लेन्डखौ सासे मानसिया होनो नागिरदोंमोन बे रेजिस्ट्रिया दासिमबो जायाखै थाङाखै स' बेयावहाय दायो गोबां प्रब्लेम जाबाय माने 1 week दिनैनो जागौमोन माने सासे गुवाहाटी हाइकर्टआव आतिफ होनना बुंनाय सासे उकिला बेखौ रेजिस्ट्रि खालामना होनो नागिरदों दा नटारि खालामबाय दायो बिथाङा एग्रिमेन्ट डिड खालामदोंमोन ओमफ्राय बाट एग्रिमेन्ट डिडजोंनो जाया बेयाव फुरा मण्डल थांनांगौ ओजोंहाय नायहैनांगौ स' माने 1 week लागोन 1 weekनि गेजेराव जों फैफिननांगोन लोगोफोर स' बे हायाव जोङो अल्ड एज हम बानायनो नागिरदों बोराय बोराय सुबुं जायफोर न'खरनि मानसिफ्रा गावसोरनि बोराय बुरिफोरखौ माने अल्ड एज हमाव दोननो लुबैदों बिसोर बिथांमोना अल्ड एज हमाव दोनफैनो हागोन आरो लोगोसे जायफोर न'खरनि मानसिफ्रा माने फिसालाफ्रानो गैया रावबो गैया बोरायथारबाय बोरै जानो बोरै थांना थानो नङाबा बिसोरखौ जोङो थिखांनानै बेवहाय अल्ड एज हमाव दोनफैगोन स' नोंथांमोना बेवहाय मदद होनांगोन डनार्स बसुमतारी हाय ब्रादार हाय गेवलां बसुमतारी हाय सुनील ब्रह्म हाय गुड मर्निं ब्र थेंक इउ मुनु ब्र मानो दं गुवाहाटीयाव आदा आं खोन्थाखाबायथ' गुवाहाटीयाव मानि थाखाय दङ कि जोङो मोनसे लेन्ड रेजिस्ट्रि खालामनो फैदोंमोन आरो मोनसेया जाहैबाय मोनसे बुंनो थाङोबा बे मोनसे लाइसेन्स मिथिबायना मोनसे लाइसेन्स ओमफ्राय जों बेखौ बानायनो नागिरदों बाट अल्ड एज हमनिया दायो 1 weekनि गेजेरावसो जागोन होनना बुंदों जों सिगांग्रो हाखौ क्लियार खालामगोन बिनि उनावहायसो जोङो अल्ड एज हमखौ बानायगोन नोंसिनि गोबां सापर्ट नांगौ मिथिबायना मुनु ब्र मानो दं गुवाहाटीयाव दादा बेखौनो खोन्थाखाबाय सोमदोन बसुमतारी गुड मर्निं आदा थेंक इउ गुड मर्निं कर'ना गोनाङाव मानो थांदों एक्सुवेलि बे गुवाहाटीयाव कर'नानि थाखाय माने जादों ना मादों बेखौ दासिमबो फुलफिल फाइनाल जायाखै मानो होनोबा जोंनि इण्डियायाव जादों इण्डियायाव गोबां जायगायाव जादों तामिलनाडु दिल्ली पान्जाब हारियाना बैफोर गासैयाव जाजोबदों माने मेप सिस्टेमाव नायोब्ला बाट जोंनि गुवाहाटीयाव जानाय देखायथ'वाखै आरो ना स' बिनि थाखायनो आरो होमबाबो मास्क गाननांगौ कर'नानि भाइरासआ साइजआ गिदिर होननानै बुंदों जुदि गुजुयोब्लाथाय माने बैसिबां 1 foot 2 footल' गाहाम थाङो जाहैदों स' बिनि थाखायनो जुदि मास्क गानोबाथाय नोंनियाव रैखाथि आरो ना आदा बेंगालराव गुवाहाटीयाव ट्रेना बन्द जागोन नामा बेंगालराव जाबायानो बेंगालराव कर्नाटकआव फुरा कम्पानि बा अफिस
स्कुल गासिबो बन्द जाबाय एग्जाम बन्द जाजोब्बाय आरो बिसोरनि क्लास माने एग्जाम जाय जागोन ना बिसोरखौ प्रम' खालामबाय बै नेक्स्ट क्लासाव डाइरेक्टलि प्रम' खालामबाय मिथिबायना आरो जोंनि आसामावबो नैबे मैयानिफ्रायनो 29 मार्चसिम कलेज इउनिभारसिटि गासिबो बन्द जाजोब्बाय मिथिबायना लोगोफोर स' बिनिखायनो बि केयारफुल मानि थाखायथ' बन्द खालामदों बिकज अफ दिस मानो होनबा थांलाय फैलाया गोबां जायो स' बिनि थाखाय नोंनि खहाय बिनि खहाय लानाय स' बेयावनो कर'ना भाइरासआ बांद्रायनाय जायो स' जाहाथे बे कलेज स्कुलाव फरायनाय गथ'फोरनियाव बेफोरबायदि सन्देरलायनानै माने फुरा आसामाव बिदि जाथों बेखौ लुबैनानै माने बेखौ नायनानै बिसोरो माने स्कुल कलेज गासिबो बन्द खालामजोबथ'दों until 29 मार्च मिथिबायना स' नोंथांमोना बिराद खुसिया थाबानो जाबाय मावसुम गयारि गोजोन फुंबिलि ब्र थेंक इउ स' माच अतुल बसुमतारी गुड मर्निं थेंक इउ सुनिल ब्र दासो सिखारदों नामा दहायनो सिखारदों उदांसर बसुमतारी माबाफोर खामानि दं नामा दा येस स' लोगोफोर नोंथांमोननि खबरफ्रा मारै मोजां ना स' नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आंनो अके मानो थांदों आदा गुवाहाटियाव आं खोन्थाखाबाय मानो थांदों आङो गुवाहाटियाव फैदों लेन्ड रेजिस्ट्रि खालामनो थाखाय बाट बे खामानिया दिनै जानाय जायासै सासे मानसिया जोंनो हा डनेसन होनो नागिरदों गावनि बायनाय हाखौ बाट बिथाङा बे हाया रेजिस्ट्रियानो नङा बाट बिथाङा सिगां रेजिस्ट्रि खालामग्रोनो नागिरदों 1 उइक लागोन बाट जों मैया बिनि थाखायनो बेयाव फैदोंमोन दाख्लै फैदों फैनानै थांफिनबाय आङो सुक्रुबाराव थांदों आङो ओमफ्राय बिनि गेजेराव मैया मैया देवबाराव फैबाय आङो मिथिबायना स' बेनि थाखायनो फैदों दा जों थांफिनगोन कारेन्ट थांना होबाय लोगोफोर स' खोमसि नुबाय नोंथांमोना आंखौ नङा होमबा स्रांगासै 70 भिउ बाट 30ल' लाइक्स आंखौ दुखु मोनो नामा आंखौ गाज्रि मोनो नामा बे माखासेफ्रा मानो लाइक होआ आंखौ दा लाइभखौ फुरा नुवासै आं मानो नुवासै माथो आं लाइभआवनो दङ गुड मर्निं आदा स' लोगोफोर बेनो ओमफ्राय जों गुवाहाटियाव फैनायनि जाहोना बेनो आरो आं भिडिअ बानायनायनि जाहोनाबो बेनो माखासे दाख्लैनिफ्रायनो बेनि थाखायनो खारदिंगासिनो दङ माखासे टिडिआर फाइल बानायनांगौ कारेन्ट एकाउन्ट खुलिनांगौ बायदिसिना गोबां माने रोखोमनि खामानि दं लोगोफोर स' गाज्रि मोननाङा आं बानायगासिनो दं भिडिअखौ बावैनो स' नोंथांमोना आंनाव वाट्सआपाव मेसेज खालामना सोंहरलायदों कल खालामना सोंहरलायदों एक्सुवेलि आं बिनि थाखाय सिगां बुंग्रोनानै दोनखानांगौमोन बाट नोंसोर सोंहरबाय जेला आं दायो भिडिअ लाइभ होनो गोनां जाबाय स' बेवहाय न' इडिटिं भिडिअ डाइरेक्टलि लाइभ मिथिबायना स' थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोननि सापर्टनि थाखाय आङो दायो लाइभ थांनायनि थाखाय भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन थेंक इउ स' माच गुड मर्निं बाय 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 लाभ इउ गाइस लाभ इउ बाय